Hello everyone, welcome to my YouTube channel Epi Mixer Blog. नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिनबावबाय। ओमफ्राय आं दिनै नैबे थार्मकलजों बिल्डिं न' बानायनो नागिरदों, बिल्डिं हाउस। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन। अब्ला भिडिअखौ जागायलांनोसै। लेट्स
फाइनेलि आंनि न' बानायनाया जोब्बाय गाइस ओंखारबाय ओमफ्राय दा भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि बे न' बानायनायखौ थार्मकलजों बिल्डिं बानायनायखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव मोजां मोनदोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो आरो लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय मानोना बेफोरबायदिनो बायदिसिना थार्मकलजों बानायनाय भिडिअ आङो लानानै फैबाय थागोन अब्ला नोंथांमोना बेनि थाखायनो नोंथांमोना गोदान गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाथारबानो जाबाय अननानै अब्ला दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय लोगो मोनफिनगोन उननि मोनसे गोदान भिडिअ बाय बाय